नोंथांमोना खोनाबा आश्चर्य मोनगोन 2020 सननि इलेक्शननि सिगां बिथांमोना 700 मानसिनो केजुएल एपइन्टमेन्ट होदोंमोन। सासे मानसिनिफ्राय बिथांमोना 5 लाखनिफ्राय 10 लाख लादोंमोन केजुएलाव, आरो बेबो उइदाउट कनसार्न अफ सेंट्रल सिलेक्शन बोर्ड। बिथांमोना लाजिनांगौ बुंनो, जायखौ जोङो हाई कोर्टनि गेजेरजों केन्सेल खालामदों। जोंनि थांनाय 35 बोसोर बर'लेण्ड सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जादों, बे मुंख्लं जानाय न'खरफोरनि जायफ्रा गुबुन इन्टारभिउफ्राव एपियार खालामदों, बिथांमोननि थाखाय जोंनि सरकारा फिक्स खालामदों जे दाखालि जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जे बिथांमोननो 3% जौखोन्दो बा 3% जोङो खथा दोननाय जादों। थांनाय 17 बोसोर बिथांमोना बिटिसिनि हाग्रा बिफानखौ संरैखा होनायनि थाखाय बिथांमोना बिना बेथनाव मावगासिनो दङमोन, सहाय होबोबाय थादोंमोन। दा बिथांमोना केजुएल हिसाबै जोंनि सरकारनिफ्राय एपइन्टमेन्ट मोनबाय आरो बिथांमोना मान्थलि सेलारि मोनबाय थासिगोन। बोसोरे बिदिनो इंक्रिमेन्ट जालांगोन आरो मोनसे समाव बेयो रेगुलार जालांगोन। दिनै जोङो 211 टा जायफ्रा कन्ट्रेक्चुएल बेसिसाव 17 बोसोर साख्रि मावबोदोंमोन, बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ होनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो बिसेसभाबे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव जा मेन पावारा खोब खममोन, बेखौ दिनै सुफुंनो हागोन आसा खालामदों। बावैसोनो जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो 300निख्रुइबो बांसिन जोङो फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1 जोङो साख्रि होनो थांगासिनो दङ। टटेल जोंनि बिटिसिआव 2231 सा नैबे जुलाइ दाननि गेजेराव जोंनि सरकारा गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो साख्रि होगोन, एपइन्टमेन्ट होगोन। बेवहाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि थांनाय 35 बोसोर बर'लेण्ड सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जादों, बे मुंख्लं जानाय न'खरफोरनि जायफ्रा गुबुन इन्टारभिउफ्राव एपियार खालामदों, बिथांमोननि थाखाय जोंनि सरकारा फिक्स खालामदों जे दाखालि जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जे बिथांमोननो 3% जौखोन्दो बा 3% जोङो खथा दोननाय जादों। आरो बिनि गेजेरजोंनो मुंख्लंफोरनि जेंनाखौ खथाखौ जोङो हानायमानि फिलाप खालामनानै जोंनि जा हारिनि थाखाय बावलांनाय, जिउ बावनाय, थै बावनाय मानसिफोर, बिथांमोननो जों बारसे बिबारफोर होनो हानायफोर बायदि माबा मोनसे खालामनो हायोमोन नामा, बे थांखिजों डिसिसन लानाय जादों। खोब कम्पिटिटिभ। टटेल जोंनिया थांनाय बाराव 4th ग्रेडआव होनाया नैबे सेकेन्ड फेजआ नङा, फार्स्ट फेजआव 193 पस्ट दंमोन। बे 193 पस्टनि गेजेराव 34,000 मानसिया एपियार जादों, 34,000 केन्डिडेटआ एपियार जादों। गतिके खोब कम्पिटिटिभलि जोङो बेखौ मोननो हागोन। जायफ्रा जेनुइनलि माबागोन बे मोनगोन, पास जागोन। खिन्थु बिनि गेजेरावनो जोङो 3 जौखोन्दो जे जोंनि मुंख्लं न'खरफोरनि थाखाय दोनदों, बे आलदा जागोन। जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै एखेबारे निका, आसामिसाव निका होनो, बर'आव मा होनगोन, इंलिसाव क्लिनलिनेसखौ जों ओरैबायदि देखायनो हादों जे गरसे सारेना फैसा होनाङालासिनो दिनै अपोजिशननि सापर्टारफ्राबो दिनै साख्रि मोननो हादों। बिथांमोना बाबा होननो गोनां जादों। बिथांमोननि दिन मोनब्ला बेवहाय हारसा बर' जोगारलायगौमोन आरो UPPL, कंग्रेस, BJP, BPF बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनानै, पलिटिकेल डिफारेन्स लाबोनानै, जातिनि डिफारेन्स लाबोनानै एपइन्टमेन्टखौ होगौमोन। लाख थाखा बिथांमोना दिनै घुस लागौमोन। नोंथांमोना खोनाबा आश्चर्य मोनगोन 2020 सननि इलेक्शननि सिगां बिथांमोना 700 मानसिनो केजुएल एपइन्टमेन्ट होदोंमोन। सासे मानसिनिफ्राय बिथांमोना 5 लाखनिफ्राय 10 लाख लादोंमोन केजुएलाव, आरो बेबो उइदाउट कनसार्न अफ सेंट्रल सिलेक्शन बोर्ड। बिथांमोना लाजिनांगौ बुंनो, जायखौ जोङो हाई कोर्टनि गेजेरजों केन्सेल खालामदों। उइदाउट सेंट्रल सिलेक्शन बोर्ड बिथांमोना एपइन्टमेन्ट होदों, जों बेखौ केन्सेल खालामदों। गतिके डिफारेन्सआ बेनो। अलरेडि जोङो बहुत साख्रि होबाय, 7,000निख्रुइबो बांसिन मानसिया साख्रि मोनबाय।
दा 2336 सा आरो जों एपइन्टमेन्ट होनो गोनां दंबावो 2331 जन गतिके जोङो जोंनि दिनाव जा मोगा मोगि जादों बेफोर जेंनाफोरखौनो जों सुफुंदों आरो बेवहाय जोङो गोथारथिखौ लाखिदों।